Hello friends, Bodo job info official YouTube channel SSC is the Constable finally normalized जाबाय and बेनिफ्राय physical test नि थाखाय नोंथांमोना रेडि जादो आरो all India post 46,000 नि बारा vacancies दङ बेनिफ्राय आसाम स्टेटआव 3,000 नि बारा दङ सो बेबायदिब्ला फिजिकल टेस्टआव नोंथांमोनखौहाय बेसेबांनिफ्राय लांगोन गोबां गोनो गोथो जागासिनो दङ प्रेक्टिस खालामनांगौ ना खालामनाङा अके सो बेनिफ्राय नोंथांमोननि माखासे एसटी एससी इउआर ओबीसी काट अफ वाइसआवहाय एन्ड बर्डार एन्ड जेनेरेल एरिया थायो सो बिनि सायाव आपडेट लाना फैदों एन्ड नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय सो बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो एन्ड बिनिफ्राय जों थांनो फैगौ खालामो अफिसियेल साइडआवहाय देन अफिसियेल साइडआव फैनाय लोगो लोगो जोंहा माखासे एसएससिनिफ्राय अफिसियेल नटिफिकेसन फैगासिनो दङ नाथाय जोंहा एसएससि दि कनस्टेबल नर्मेलाइज जाबाय ओके सो बे नर्मेलाइज जानायाव खायसेना खम जादों आरो खायसेना बारायदों बे जाबाय नोंथांमोननि पेपार वाइसआवहाय हमना ला नोङो फार्स्ट पेपार होदोंमोन फार्स्ट शिफ्टआव एन्ड सेकेन्ड शिफ्ट थार्ड शिफ्ट सो बिनि सायाव सोनारो एन्ड बेनिफ्राय नर्मेलाइज जानानै नोंथांमोननि मार्क्सआ खमायो आरो बारायो सो जायफ्रा बेसेबां बारायदों खमायदों कमेन्ट्स खालामदो एन्ड बेसेबां मोनखो सो नोंथांमोना कमेन्ट्सखौ खालामबानो जाबाय सो बिनिफ्राय फैदो दानिया गुबै बाथ्रायाव बेनो जाबाय फिजिकेल टेस्ट दा आसाम स्टेटआव नोंथांमोना 3,000 नि बारा भेकेन्सि दङ अके दा अब्ला नोंथांमोना एसटी वाइसआव 10% मोनोब्ला अब्ला बेसेबां जायो सो नोंथांमोना हमना ला 300 नि बारा दङ हमना ला 300 नि बारा दङ एन्ड बेनिफ्राय नोंथांमोनखौ हमना ला फिजिकेल टेस्टआव मोनसे पोस्टआ जुदि 50 लेंहरोब्ला सो हमना ला नोंथांमोना मिथिबाय 15,000 केन्डिडेट्स लेंहरनायनि चान्स दङ एसटी हिसाबै सो अब्ला नोंथांनि काट अफआ बेसेबां गोजानाव आरो बेसेबां थाथावना दा लोगोफोर नायदो फिजिकेल टेस्टआव गोबां फेल जायो हमना ला नेक्स्ट टेस्टआव दायो फिजिकेल टेस्ट दङ अके फिजिकेल टेस्ट दङ बेयाव नोंथांमोनखौ लिंहरगोन लाख सो बिनि गेजेराव जोङो इन्डियाखौ दोनथ'नानै जों आसाम स्टेटखौ नायोब्ला सो 3,000 दङ ना दा जों आसाम स्टेटखौ नायोब्ला 3,000 दङ अब्ला 15,000 लेंहरोब्ला नोंथांमोनखौहाय लेंहरोब्ला सो फिजिकेल टेस्टनि थाखाय बेसेबां काट अफनिफ्राय लाथावना आरो जाहैबाय बाथ्राया खम काट अफ गोबां मोननाय दङ अके खायसे मोनदों मोना नङा मोनदों 50-60 मोनदों नाथाय मिनिमाम मोननाय दङ 30+ मोननाय दङ अब्ला बे 30+ मोननाया फिजिकेल टेस्टआव रेडि जानांगौना जानाङा गोबां कुइसन जागासिनो दङ दा नायदो लोगोफोर बेनो जे फिजिकेल टेस्टआव गोबां गायो आरो लोगोसे मोनसे स्टेज दंबावो बेनो जाबाय नोंथांमोननि मेडिकेल टेस्ट अके मेडिकेल टेस्ट दंबावो एमटी ओके मेडिकेल टेस्ट दंबावो आरो बेयावबो गोबां गायो अके सो बेखायनो मा गोबां स्टुडेन्टस केन्डिडेट्स लेंहरगोन बेखायनो नोंथांमोना बयबो रेडि जादो आरो खायसे फिजिकेल टेस्टआव थाङा बेनि थाखाय बे एबसेन्ट जायो बेखायनो नोंथांमोनखौ लाख लेंहरगोन सो बेखायनो नोंथांमोनखौ लाख लेंहरगोन अल इन्डिया हिसाबै अब्ला सो गोबां चान्सआ दङ नोंथांमोना जेबो टेनसन दाला आरो काट अफआ ओरैबायदि जायो जेनेरेल आरो बर्डार एरिया डिफारेन्स दङ काट अफआ गोरोबलाया अके काट अफआ आलदा थाङो हमना ला जेनेरेलाव हमना ला 40 थांबा नैबे बर्डाराव 30आवनो साख्रि मोननाय जायो सो बेबायदि बर्डार डिस्ट्रिक्ट एन्ड जेनेरेल डिस्ट्रिक्ट थायो एन्ड नाक्साल थायो जोंनाव नाक्सालिस गैया जोंना बर्डार आरो जेनेरेल बे थायो मोननै थायो सो बिदिब्ला नोंथांमोना जायफ्रा दायो मेल केन्डिडेट्स 30+ मोनना दङ नोंथांमोना फिजिकेल टेस्टनि थाखाय रेडि जानाया जोबोर मोजां एन्ड बेनिफ्राय फिमेलफ्रा 26 एबा 28 मोननायफ्राबो चान्सआ दङ नोंथांमोनाहाय रेडि जानाया जोबोर मोजां दा ओरैबायदि जायो जायफ्रानोखि 50 एबा 60 मोनदों अके हमना ला 50 एबा 60 मोनदों बिथांमोना फिजिकेल टेस्टनि थाखाय टेनसन गैया बाट नोंथांमोनाबो प्रेक्टिस खालामनांगोन फिजिकेल टेस्टआवबो फेल जायो एन्ड मेडिकेल टेस्टआव फेल जायो सो बेखायनो बे 50-60खौल' नाया हमना ला 30 मोननाय गोबां दं जानांगौ एभारेजआव अब्ला बे 30निफ्रायनो काट अफ थांनायनि चान्सआ दङ सो जियानो जा नोंथांमोना जायफ्रा 30+ मोननाय दङ सो प्रेक्टिस थाखाय रेडि जादो आरो बे रेलिया नोंथांमोना टेस्टआ एप्रिलाव जागोन अके सो नोंथांमोना एप्रिलाव फिजिकेल टेस्ट होनो मोनगोन एप्रिलावहाय एन्ड बिनिफ्राय नोंथांमोना जुन जुलाइआव साख्रि मोनहैनाय जागोन मेडिकेल टेस्टखौ लाफानानै सो बेनोमोन लोगोफोर एसएससि कनस्टेबलनि माखासे काट वाइसआव देन बिनिफ्राय नर्मेलाइज जानानै नोंथांमोना बेसेबां नाम्बार मोनखो कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोनाहाय लिरबानो जाबाय जायफ्रानोखि एसएससि केन्डिडेट्स सो बिनिफ्राय नोंथांमोनाहाय गोबां सोङो एसएससि बेसेबां फरायनो नांगौ 10 पास जाबानो नोंथांमोना एसएससि कनस्टेबलाव एप्लाइ खालामनो हायो आरो साख्रि लानो हायो दा बेनो आरो लोगोफोर आसाम स्टेटआव नोंथांमोनखौ गोबां लेंहरगोन मानोना पस्टआ जोबोर बुरजा दङ